लुबैनायानो गोबां मानसियानो रां लुबैनानै ख्रिस्ट'खौ फोथायनायनिफ्राय उनफिनबाय आरो गाव गावखौ दुखु आरो जिंगासिनायाव खोख्लैनानै लाबाय। आमेन। नोंथांमोना टपिकखौ सायख'बाय। जोंनि प्रेसिडेन्ट आफादगिरि दं, कमिटि नोंथांमोना आरो नोंथांमोन बयबो बे टपिकआ आं मैयाव बुंदोंमोन आंनि थाखाय गोब्राब आरो भेरि कमप्लेक्स, भेरि क्रिटिकेल आरो भेरि हार्ड, भेरि टाफ, जायहा नाखि कनक्लुसनाव फैनो हाया जायो, कनक्लुसनाव फैनो गोब्राब जायो आरो बे मोनसे डिबेटेबल साबजेक्ट, डिबेट आर्गुमेन्टेड साबजेक्ट आरो थरखा-थरखि आंनिब्ला बिदि, आंनिब्ला बिदि, नोंथांनिब्ला बिदि, बेबायदियाव दं आरो बे जिनिसा नेगेटिभ पजिटिभ, मोजां दं गाज्रि दं, जों बेखौ सिनायगोन, बेखौ मिथिदों दिनै। जों जायखौ मिथियामोन, जायखौ जों मोनदाङा फैसाखौ गाज्रि जायो नामा होनो, दा फैसाया मोजांबो आरो गाज्रिबो, आरो फैसाया मोजांबो नङा गाज्रिबो नङा, फारसेथिं बुङोब्ला नङा होमबा? आरो बाइबेला जोंनोहाय माखासे थाखोमानाय फैसा धोनफ्राव मा गाज्रिया नांथाबनानै दंखोमायो, सिथाबनानै दंखोमायो, बेखौ जोंनो फोरमायदों। एनालाइटिकेल मोनसे स्टेटमेन्ट होदों, बिजिरनै दिहुनदों। प्रेक्टिकेलि जों मानसिया थारैनो बिदि मोजांबो जायो गाज्रिबो जायो फैसानि थाखाय, धोन दौलतनि थाखाय। दा बेखौनो जोंनो बाइबेला जोंनो खोन्थाबाय आरो पाउला बे सिचुवेसनखौ नुदों, पाउला बेखौ मिथिगौ, कन्टेक्सखौ मिथिगौ, बेखायनो बियो सासे बोराय जानायखाय गावनिनो फिसौ लिङो, फिसाला लिङो, आत्मिकनि फिसाला थिमथिखौ फोरोंदों, ओइ नों जोहोलाव, नों बिदि फोरोंनांगौ, बोरायसा बुरैसा गासैखौबो, बालन्दिफोर बालन्दाफोर, बोराय बुरै, सेंग्रा सिख्ला, गथ' गथायनोबो नै मोजां इसोरनि बाथ्राखौ फोरोंनांगौ होननानै बेनो ट्रेनिं होदों आरो। दा जोंनिया लिडारशिप सेमिनार बुंनो थाङा, बे लिडारशिप, बेनिखायनो जों मिथिनांगौ हाउ टु हेन्डेल मानि, हाउ टु हेन्डेल आवर प्रपार्टि, हाउ टु हेन्डेल आवर वेल्थ। जोंने हारसिङावबो फैसा थायो, धोन थायो, न'खर हिसाबै धोन थायो, धोन सम्पति थायो, हा थायो गोबांनो, सोरनावबा बेंक बेलेन्स दङ गोबांनो, आरो मोनसे जोंना स्टार्स प्रपार्टि थायो नङा होमबा? जेरै गेजेरनि गोबां हा दङ, नोंथांनि प्रेसबिटेरियान चार्च बबे बिगा 4 बिगा बा 6 बिगासो हा दङ, बे प्रपार्टि, इट इज द चार्च प्रपार्टि। नाउ हाउ टु हेन्डेल इट, हाउ टु मेनटेन दिस प्रपार्टि, बे दोहोन आरो जेन' बे दोहोना मिस इउज जाया नङा होमबा? बेखौ जों इउजफुल जानो हायो, मोजां खामानियाव जों बाहायनो हानाय बायदि। सोरबा हारसिं व्यक्तिगत इन्डिभिजुवेल मोननो हास्थायनायाव जेन' थाङा जोंनि सम्पथिया नङा होमबा? बेखौ मोजां बाहायनाय। दा आं बे समाव बुंनो सानदों जाबाय, what does the Bible say on money or wealth? दोहोननि सोमोन्दै, दोहोननि सायाव बाइबेला मा बुङो, जोबथारनायाव बेखौ बुंनो सानदों। What does the Bible say? What does the Bible say on money? On wealth होननायसै, wealth धोनब्ला फैसाल' नङा आरो बेयो, धोन दौलत। What does the Bible say on wealth? What the Bible speak on money? What the Bible speak on property? जों बुंनि दे, दोहोननि सायाव बाइबेला मा बुङो जों नायनि, मा होनो जों दहाय मोनखाबाय एसे बाइबेल बुंनायखौ। बाइबेला नेगेटिभ पजिटिभ दङ, गाज्रिखौल' गाज्रि होनदों, मोजांखौ मोजां होनखादों नङा होमबा? जोङो जिसुआ
धोनि गोरिबनि बाथ्रा गोबां दङ धोनि धोनिखौ रायख्रुबनाय दंथारो थिग खामानियावहाय धोनि धोनिखौ रायख्रुबनाय नख्रां रायजोआव धोनिफोरनि हाबनायनिख्रुइ बिजि खोमाजों जुमलाय उटनि बिजि खोमाजों हाबनाया आलथुवासिन गोबां मानसिफ्रा दुखु मोनो बे बाथ्राफोरखौ धोनिफ्रा बिराद दुखु मोनो जिसुनि बुंनायखौहाय मा एसे बिखाब बिखाब रायोना ओरैबायदि आरो मा बेफोरबायदि दोहोनि मानसिफोरा सोरगो रायजोआव हाबनो हायाखौ दिन्थियो जिसुआ मालाबा मानो बिदि रायलाबायदि इसेबां मानो होनबा इसोरनि बाथ्रा बायदि थाङाखै बे धोनिया बेखायनो रायजानांगौ जादों आरो ओरैबायदि गाज्रि गाज्रि रायदों जों रायनो हायैखौ रायो दै जों बुंनो हायैखौ जिसुआ बुङो अके बाइबेलाव बुंनो जाबाय the Bible always teaches us how to maintain the property and we should exercise carefully how to manage money थाखा फैसाखौ मोजाङै सालायनांगौ नङा होमबा नङाब्ला आंखाल जागोन खैफोदाव गोग्लैगोन न'खराव बिदि गोग्लैगोन फैसाफोरखौ मोजाङै बाहाय एक्सपेन्डिचारा बेसेबां नोंनि इनकामा बेसेबां नोंनि इनकामखौ नायनानैसो नोंनि खरसखौ खालाम नङा होमबा इनकामनि बारा नों खरस खालामबायब्ला आंखाल गोग्लैगोन दाहार जाफ्रुगोन दाहार लानांगोन नोंनि थाखा थोआ आरो नङा होमबा दा केयारफुलि you just exercise carefully money management process okay money management फैसा नोंथांमोना आंनिखौ गोरोंसिन लेखा गोरोंफ्रा दाथ' अनेक गोरोङो कर्स लायो मेनेजमेन्ट फरायनाय गोबांनो हटेल मेनेजमेन्ट फरायनाय गोबां थाखा फैसाखौ माबोरै हेन्डेल खालामनांगौ बेंकआव मावग्राफ्रा बिराद गोरों आरो जोंनि दाखालि गोदान बडि दाबाय बङाइगाव साइकेलाव दा चिफ एडिटरखौहाय बेंकआव मावनाय साख्रि रिटायार जानायखौ होदों चिफ एडिटर आरो चिफ एडिटर बेंकआव साख्रि मावनाय ओमफ्राय बे आपत्ति खालामबाय आरो ओमफ्राय आंखौ दाहाय चिफ दाहो बे सोदोबखौ दां होननानै बुंदों चिफ आं जास्ट अडिटर क'अपारेट माने मा होनो लोगो लाग्रा लेङाइ बिदि थागोन मानो होनब्ला आङो सार्केलनि माबाखौ मिथिया होननानै अबयसे बिथाङा बेंकआव साख्रि मावनानै रिटायार जानाय आरोना दा बेखायनो जों मिथिगौ बेंकआव मावग्राफ्रा थाखा फैसाखौ गोरों हिसाब खालामो कमार्स लाइन फरायनायफ्रा आरो गोरोंसो नोंथांमोना नङा होमबा दा जों आंनि नाथाय बाइबेलजोंसो थाङो फिसा फिसा साला थाङो आरो नोंथांमोना गोथौसिन हाबनो हायो बाइबेला जोंनोहाय बुंदों जोङो मोनसे बाइबेल फरायनाय दे 1 तिमथि 6:17 जोङो 10सिम फरायदों दा बे 17खौ फरायदाना 1 तिमथि chapter 6 दे गोख्रै गसंनानै फरायनो 1 Timothy chapter 6:17 दे let us see together ponder together खौसे नायनि मा होनदों बाइबेला जोंखौहाय 6:17 ना सार औ बे हायाव निजों गोनां गेदेर जानायफोरखौ थोनदो बिसोरो दुगा दाजाथों भरसा खालामनायाव गोनां गेदेर जानाय नङा जोंनि रंजानायनि थाखाय जोङो गासैखौबो होनाय इसोरनियाव भरसा खालामथों बर' इंलिसाव ओरै लिरदों जोंनि नांगौखौ इसोरा होदों आरो जोंनि नांगौखौ इसोरा होयो आरो बे होनायखौहाय माने नों दुगा दाजा आरो मा बे आं खामायना मोनदों होननानैहाय दा बुं आरो The rich man at present time do not be arrogant, do not be proud. दानि जुगनि माहाजोनफोर दानि मुगानि दुगा दाजा बे इंलिसाव do not be arrogant रासका बा दुगा दाजा proud दाजा and do not be on high minded. Okay, at present दानि जुगनि धोनिफ्रा दुगा दाजा आंनो धोनिसिन होननानै नङा होमबा बिदि बुंदों नाथाय इसोरनाव भरसा खालाम होनदों आरो नोङो गावनि धोनाव भरसा खालामनानै दाथा जायहा आनसार्टेन जायहा लास्टिं नङा बुंनो हाया दाना गाबोन मा जागोन
गाबोन मा जागोन दिनै मा जागोन बुंनो हाया नोंनि फैसाबो search them that are rich in this world दिनै संसारनि धोनिफोरनो बिसोरखौ बुं that they be not high minded बिसोरो गोजौ थादों होननानै बुङो राजा आरो गोजौ थाबाय थानो दा राजा बे धोनिफ्राबो नंगौ ना not trust in uncertain riches uncertain माने बुंस' हाया आंनि धोन जाबाय जेबो जिंगा गैले जेबो जिंगा गोसोनांगौ गैला अभाब जानाय नंले होननानै दा बुङो uncertain बे धोना uncertain but in the living God who giveth us richly all things to enjoy दा इसोरनावसो भरसा खालामनांगौ इसोराव भरसा खालामनानै नोंनि धोनखौ रंजा नोंनि धोनजों रंजा जों जोंनि धोनाव रंजानो हागोन इसोरनाव थानानैसो फैसा गोजा दा रंजा इसोरासो सर्स जानानै बुजिनांगौ दे जों बुंनि दे इसोरासो जोंनि धोननि फुंखा इसोरखौ लानासो रंजानांगौ This is the Bible. What the Bible says today? Bible says today, do not trust in your wealth, in your uncertain money, in your uncertain currency, which never lasts long. Saya अरायबो थाया अरायबो थाग्रानावसो भरसा खालामनांगौ इसोरनाव दहाय मा जादोंमोनलाय दुनिया जा लों रंजा होननाया ओइ जाम्बा दुगा बे हरावनो नोंनि जिउआ लांजानो दुख थैयो जेन' बिदि दाजा जा लों रंजा खाव पिय मजा फोरोंनाया दुख थैदों बै मुथारग्राखौ गोसोखांनांगौ बै धोन होग्राखौसो लानांगौ धोन होग्रा सोर्स बेखौसो लानांगौ नैबे 1 Timothy chapter 6:17 बिराद मोजां बाथ्रा ना बेयो आरो जोङो जोंनि धोनाव एन्जय खालामनो हायो अके धोनजों रंजानायाव गोरोन्थि गैया नै मा होनदों धोनाव रंजानो हागोन बिराद मोजां बुंदों धोनजों रंजानो हायो नाथाय भरसा दाखालामसो भरसा दाखालाम all things to enjoy God gives us richly all things to enjoy जोंनो इसोरा गासैखौबो होदों जेराव जों रंजानो हायो मासे जों मोनसे बाइबेल फरायनायनि लुक 18:23 लुकनि 18:23 फरायबावनि आरोबाव जायखौ गोख्रै फरायनानै होगोन 18 दे ayat lain apa deh? Luke 18:23. फरायनि जिसुनि मुं बेफोरखौ खोनाब्ला बिहा बिखा खामसोगारदों मानोना बियो नायनो गोनां गेदेरमोन गोनां गेदेर बिराद दं बाइबेलाव बे गोनां गेदेरा मा बिखा खामखो खारना जाबाय ओइ फोरबो जिमा गुरु न'खर रायजोआव हाबनो मा खालामनांगौ सोरगि रायजोआव हाबनो मा खालामनांगौ जाखो जिसुआ बुङो जिसुआ सोंफिनबाय नै नोङो 10 हुकुमखौ मिथिया नामा हुकुम कनस्टिटिउसन ल' बेफोरखौ नों मिथिया नामा कमान्डखौ बेखौलाय मा रोङा जाखो गोरलैनिफ्रायनो नोंखौथ' गोरलैयावसो खोनाग्लियो गिर्जायाव मानसिफोर फोरोङो आरो जोङो फरायना मोनो आयेनाव बे समावहाय बिदि बाइबेल गैया बिदि फोरोङो आरो मसेनि आयेनफोरखौ फोरोंनाय जायो दा राब्बिसफ्रा ओमफ्राय बेखौ मिथिगौ गासैखौबो आं रोङो कमान्डमेन्टखौ गोरोंखो बे मोनसे जिनिसखौ नों रोङाखै दाबो मावाखै नोंनि दंनायफोरखौ मा होनदोंलाय नोंनि सम्पतिखौ मा खालामनो गुबुननो रानना होयो राननो ना फाननोबा राननो फाननानै रानना होयो औ फानदो रानना होदो फैसाखौ रानना हरनो नामा बिदि आरो ओरैबायदि ज्रेम होबाय सिल्लाय गावनाय बायदि होजाबाय जिसुजों गोथां सोरगो रायजोखौ मोननो थाखाय नोंनि सम्पतिखौ ज्राव रानना होय मोजां गाज्रि बेलाय नोंथांमोना मा सानो
बिदि बुंजाब्ला जों मा सानगोन आयु मा एसे गाज्रि जिसुनि रावा नोंनि बेंकनि फैसाखौ बख'ना हैजोबनांगौ होनजाब्ला 6 लाख दङ नोंथांनो SBI आवहाय होजोबनांगोन नैबे मथेब्ला मोखां सोंदों बे माहाजोना मोखां सोंदों सोरगो रायजोआव हाबनाया फैसा लानो मोना मा जाखो बिदि फोरोंनाय उल्था पुल्था होमब्ला गोरिब गोरिबासो मोनगोन नामा बेनि थाखाय बे जाबाय इसोरखौ मिथियाफोर मानसि दुनियाबो इसोरखौ मिथिग्रा इसोरखौ सिबिग्रा मानिग्रा दं दा जायहा इसोरखौबो मानिया मानसिफोरखौबो अना बे मानसिफोरनि थाखाय सोरगो रायजोआव थांनाया गोब्राब जायो फाननो थिनदों आच्छा नेक्स्टआव जों नायनि माथाइनि 6:25 बेखौ गासैबो फरायला गोलाव ना मोननै फटसो फरायलाय Matthew 6:25 34 ब्लाबो गोलाव जायो नामा दे माइक्र'फन होदो माथाइनि 6:25 ना औ आं फरायगोन 25-26 फरायदों मोननैसो बिनिखाय आं नोंसोरखौ होनो मा जानो नङाब्ला मा लोंनो होननानै जिउनि थाखाय नङाब्ला मा गाननो होननानै मोदोमनि थाखाय जिंगा दासि जिउआ जानायनिख्रुइ आरो मोदोमा हिनिख्रुइ देरसिन नङा खोमा नख्रांनि दाउसिनफोरखौ नायहरदो बिसोरो फोआबो हायाबो बाख्रिफोराव बुथुमाबो अब्लाबो नोंसोरनि सोरगोनि बिफाया बिसोरखौ खाङो नोंसोरो बिफोरनिख्रुइ दाम गोनांसिन नङा खोमा थेंक इउ नै गाबोन मा जानो दिनै मा जानो जिंगासिनो नाङा जोङो बयबो जिंगासियो we always worry about what to eat today what to eat tomorrow what shall I get today what shall I get tomorrow from where to get the things food materials माखौ मोनगोन दिनैलाय दिनैथ' मोनबाय गाबोनलाय माखौ मोनगोन बे जिंगासिनाया मानसिनाव दं होननानै जिसुआ मिथियो he knows my psychology my mentality my heart my mind जिसुआ जोंनि माखौ माखौ जिंगासियो जिसुआ मिथिनानै बे बाथ्राखौ बुङो जिंगासिनाय नङा बुथुम लाखानो नाङा सो जाबाय नै बुथुमना लानो नाङा बेलेन्स दोननो नाङा थुफ्रा डिपजिट दोननो नाङा जों दिनैनि दिनै जागोन गाबोननि गाबोन जागोन बे बाथ्राया बिराद गोब्राब नङा होमबा बिराद गोब्राब जों बयनिबो थाखाय जिसुआनो बिदिसो बुंदों आरोना बेनो जाबाय इसोरा जोंनि सानफ्रोमबोनि जानायखौ होयो होननानै मोनसे लेखा दंना our daily bread सानफ्रोमबोनि आहार होयो बे जोंनो सानफ्रोमबोनि जानायखौ जोंनि सानफ्रोमबो जानायखौ जोंनो हो होननाय प्रेयारफ्रा दिनैनिखौ दिनै हो होनदों गाबोननिखौ बुथुमना लानो नाङा जादों नय जिसुनि बुंनाया बेखायनो दिनै लुबैनाया बारा इसोरा जिसुआ दिनै जोंखौ नुदों मानना सिथावखौ दिनैनि थाखायल' होदोंमोन सोरबा बुथुमना लादोंमोन गाबोन मोनाला बोरैबा मसिया होआब्ला इसोरा होआब्ला बुथुमना लाखादोंनि सेवजोबदों बे बुथुमना लानायफ्रा नङाबा इनस्टेन्टलि whenever need बे समावल' इसोरा प्रभाइड खालामो दाउसिनफोरखौ नाहर बिराद गोथौ बाथ्रा जाबाय दाउसिनफोरखौ नाहर हायाबो लुआबो बासाल' बोयो बिसोरनो बाख्रिबो गैया फोथारनि लिलि बिबारफोरखौ नाहर बिसोरबो मावाबो दाङाबो नाथाय बेसेबां बिसोरो बे बिबारफ्रा रज'यो समायहोयो मानसिफोरखौ नोंसोरो बे बिबारनिख्रुइ नोंसोरनि बे दाउसिननिख्रुइ दाम गोसासिन नङा खोमा नङाबा दाम गोसासिन नोंसोरो गरसखानिख्रुइ बै जे जुलेजे दाउसिननिख्रुइ बै हालदै रं दाउसिननिख्रुइ बै दाउथुनिख्रुइ दाउब'निख्रुइ दाउखानिख्रुइ नोंसोरो दाम गोसासिन नङाबा दा दाउसिन बायदिसो जानांगौ होनना बुङो जिसुआनो बुथुमनो ला
बुथुमना लानो नाङा बाख्रि गंब्रै गंबा नाङा बेंक नाङासो बिदि सोमोन दा बे गोथौना जिसुनिब्ला आङो नोंसोरनो होखागोन जिंगा दासि आच्छा मोनसे नायबावनि गितफोरनि 127 Okay, Psalms number 127. Psalms 127 2. फरायलाय गितफोरनि 127 नम्बर होनो बे चैप्टार अयदा नङा गितखाय नम्बर होनो 127 नि 2 पद Psalm 127 2. नोंनि बेरेफुं फुंजानियाव सिखांनानै हराव जिरायनो देरि खालामनाया मेंनायजों ओंखाम जानाया नंबां जाबांल' बियो अनजाग्रानो बिनि उन्दुनायावबो बिदिनो होयो It is vain for you to rise up early, to sit up late, to eat the bread of sorrow. To eat the bread of sorrows, for so he giveth his beloved sleep. नोंसोरनि हराव लेट उन्दुलायनाय हरावहाय लेट उन्दुलायनानै नोंसोरनि गोथाव गोथाव जानाया नंखायसो इसोरासो नोंसोरनो जिरायनाय होयो आरो बे जानाया खामाय जानाया दुखुनि ओंखाम दुखुनि रुटिसो होनदों लेट उन्दुयोना दानि समावनो उन्दुनाया खम जालायसै दानि फ्राय खम उन्दुयो लेखा फरायनांगौ थिगना आरो बायदिसिना खामानि मावो मोनासो फैलायबाय उन्दुनो मोनलामोन बा उन्दुनो नै समा गैया खामानिया बेयाव थालायबाय दा बिदि आरो नैबेखौ बाइबेलाव बुंनाय जाबाय नोंसोरनि लेट उन्दुलायनाय मावख्रुबै लेट उन्दुनानै एसेल' उन्दुलायनानै ओंखाम जानाया दुखुनि ओंखामसो जायो नङाबा you eat the bread of sorrow the rice of sorrow एसे बुंदों लेट उन्दुलायनानै ओंखाम जानायफ्रा खामायब्रैनो नागिरनानै 3 घन्टा 2 घन्टाल' उन्दुनानै बेफोरो दुखुनिसो ओंखाम जायो दा गोथौ ना बेफोरो ब्रेड अफ सर' होननानै नोंथांमोना माला मेसेज होदो ब्रेड अफ सर' टपिकआ बे जागोन माबायदि ब्रेड अफ सर' what kind of bread of sorrow what kind of bread of rice बेबायदि जों जायो नंगौ जेबो जिउनि थाखाय साना सिन्था खालामा ओंखाम जानांगौ उन्दुनांगौ बेबायदि खामायनांगौल'ब्ला बे दुखुनि ओंखामखौसो मोनजागोन आरो नङाबा बिदि जों मोनसे सिरियास माबाखौ नायनायनि लुकासनि 16 लं थांसै थाब थांसै बाइबेलाव दंखायो बेफोर गासैबो नोंथांमोन बयबो मिथियो आं रिमाइन्ड खालामसै लुक 16 19 निफ्राय फरायनो लुक 16 लुकनि 16 19 निफ्राय 31 सिम दा फरायनांलाय ना गोलावथार बियो बहाय सोरनि सोमोन्दै लिरनाय दङ सोरनि सोमोन्दै हेडलाइन मा गोनां गेदेर आरो देशे बुहुमनि माहाजोन सासे माहाजोन आरो सासे गोरिब लासार नायदो बहाय मा इन्सिडेन्ट जादों माबा जादों बेबो मोनसे पेराबोलिक टिचिं फिदिंनाय राव घटना गुबै नङा नाथाय बिदि जादों सोरगि रायजोआव बिदि जागोन सोरबा नोरखौ थांगोन सोरबा सोरगोआव थांगोन आरो माब्रै घटनाया जाबाय माहाजोना जोंख्लाब माख्लाब सि गानदों मोजां जिरायग्रायाव जिरायदों नङाब्ला गासैबो दंजोबो न'फ्रा मोजां रंजा बाजा दिनै मा जागोन गाबोन मा जागोन जिंगा सिनांगौ गैया बे समावनो बेनाव सासे गोरिब मानसि मागिनो थाङो बेनि टेबोलनिफ्राय गोग्लैनाय जाखोन्दा लोंखान्दा बेगें बेला बेफोरखौ जायो बेजोंनो थांनानै थायो
सैमा बादि आरो बिनि नामा लाजार मोजां ना माहाजोना गावल' जायो बै लासारनो होआ दिनैहाय ना बाथोन जाबाय दा मोने दाउ बेदर जाग्रा बेबायदि आरो दाहाय मोनाव दाउदै जाबाय गाबोन सानावहाय बोरमा जागोन आरो दामिसिन आरो 600-700 बायबाय आरो बिदि नङा आरो उनाव जाबाय बायदिसिना आइटेमा गोबां थावन जायो क्रिमनो माखननो माबा माबि थाबावनोसै आरो सालाद थानायसै माहाजोन बेबायदि माहाजोन जानायनि सिन्था गैया दिनै जेबो गैया बिदि जागोन नाथाय लासारा बिदि आइटेम खालामनायनि जेबो गैया सोरबा जाखान्दाखौ मोनजागोन जासिला जागोन जासियाब्ला मोनजाया होनदों जाबाय एग्जाम्पलावहाय पाराबलिक टिचिंआवहाय बै माहाजोननि आरांगानिफ्राय गरसे गनै गोग्लैनाय ओंखामफ्रोमखौ हायाव गोग्लैनायखौसो खननानै जासाबबायगोन बेदर एसे गोग्लैदों जानो हागौ बेखौ जाबाय बेगें गोग्लैदों जाबाय ना सुफोर बेफोरबायदि एसे एनै गोग्लैदों बेखौ जानानै थांनो सैमा बायदि दाने सानैबो दुख थैबाय समबादि थैबाय माहाजोनाबो थैबाय गोरिब लासाराबो थैबाय दाने मोननै जायगायाव थांबाय आलदा आलदा सासेया थांबाय सोरगोआव सासेया थांबाय नोरखोआव पाराडाइस होनदों मोनसे पाराडाइस बा मोनसे सिअल आरो नोरखोद्राय नङा खिन्थु नोरखोनि लामायाव थांबाय बेयाव पाराडाइस होनना बुङो दे जाययावहाय आब्राहाम दङ आब्राहामा बामनानै दङ लासारखौ बा बैयावहाय सिअल जाया दङ दा माहाजोना सिअल गाहायाव थांदों नायग्रावदों जि लासारा गावनि ओंखामफोर जायो बियो पाराडाइसआव आब्राहामजों बामजादों सिरि थामोन बेबो गाहायाव दं गोजौआव दं नाहरना सिरि थामोन खिन्थु प्रब्लेमा मा जाखो प्रब्लेमा बे माहाजोना गाहायाव थांनायनि प्रब्लेमा मा what is the problem with the rich man going to Seoul down मा प्रब्लेम जाया बेलाय मानो सिरि थानो रोङाखै बेलाय लासाराथ' जेबो मोनाखै दं माने नों मुलि दं बेनो नैबे गाहायनिसो बुंदों माबा बुंदों What did he say from this down from the shore मा होनदों दे बयबो थांनो गोरोंखाना बे माहाजोनालाय मा गाहायाव थांनानै माबा प्रब्लेम जाहैबाय बियो माबा बुंनांबाय माबा मोनसे खालामबाय डिफारेन्स थाबाय अके हा औ okay माने why he requires a drop of water from Abraham or from Lazar from Lazarनिफ्राय थरथिंसे दै बिदों मा जादों बिलाय थरथिंसे दै बिनो थाखाय अके माइबा बुंदों मानो दै थरथिंसे बिखो बिलाय what's wrong with him what's happened to him ओइ जासिम my God हा दे मानोना बेयाव गोबांथार सैनांनाय दंमोन सैनांनायसो दङ आयो भेरि गुड सैनांनायावसो दंहैयो दै बिनांलायनाया दङ दैयाबो थरथिंनै थरथिंथाम नाङा ग्लाससे नाङा बेसेबां दै बिदों आइयो इसेल' बेनो थोगौमोन आंनोहाय आंनो द्रप मोननै मोनथाम नाङा इसे मोनसेल' द्रप सोरनि आखाइजों सोरनि आसिजों होनांगौ लासारनि मानो लासारनिफ्राय दै थरथिंसे बिखो बियो दिनै what the situation he is facing now मा परिबेस सम्मुखीन जायखो लासारनाव दै दं नामा लासारनाव दै थरथिंसे दं कल्ड ड्रिंक दं बेबायदि वाटार बथल दं ना साहा दं ना मा दं गैया नोंथाङा लासारनिफ्राय जेबो मोननांगौ गैयामोन आरो दिनै थरथिंसे दै बिनांदों what is that बेखौ दिनै बुङो एक्सुवेलि बे नोरखोआनो आरो जोङो पाराडाइस होनो बे पाराडाइस मोनो पाराडाइसआव थांबायब्ला सोरगोआव थांखागोन देनांगौ दा ओमफ्राय सिखावआबो आगदानाय सिखावआ जिसु पाराडाइसआव दं दाबो सोरगोआव मोनहैथ'वाखै रावबो माने जिसुआ सेकेन्ड कामिंनि उनावसो सोरगोआव लांगोन पाराडाइसआव दङ गोबां मानसिफ्रा गोथार मानसिफोर दा पाराडाइसआव दं बे लासाराबो बेयाव दं आरो
आरो सिअल' दङ सिअल माने नोरखोनि लामायाव दङ देनां जिसु फैनानै नोरखौ गारसोमब्लासो नोरखौ थांगोन दा बयबो सिअल आरो हेडेस होनना बुङो बे जायगायाव दङ हेडेस बा सिअलाव बे गोनां गेदेरा दङ खारना मामोन what's wrong with the rich man why he went why he is thrown into this Sheol or Hades बे नोरखोआव मानो थांनांगौ मा गोरोन्थि जादोंमोन बेलाय माजोंखाय ना मा गोरोन्थि मावदोंमोन बेलाय बे माहाजोनाथ' गोरोन्थि मावाना गोबाङानो बेबो मा गोरोन्थि मावग्रोदों मा गोरोन्थिनि थाखाय गाहायाव नोरखोआव थांखो खारना मा गोरोन्थि जादों बाइबेलाव गैया अबस्से बेना मा गोरोन्थि मावदों नोंथांमोननि मथेब्ला नोरखोआव थांलायनांगौ सार बियो मानो होनबा गावखौहाय धोनि होननानै बिराद माने दुखुनाय दङमोन बेनिफ्राय जेब्ला लासारा बिनियावहाय सानसेखालि थांदोंमोन बिनि थाखाय अब्ला बियो माने लासारनोहाय जिरायनो थाखाय जायगा होआखै आरो बेखौहाय इसेबांनाखि गाज्रि कन्डिसनाव नुदोंब्लाबो बिनो जानो थाखाय थोथिसे ओंखाम एबा जाग्रा बुस्थु होआखै लोगोसे लोंनो थाखाय दै होआखै आरो बिनि उनावहाय जेब्ला बियो नोरखोआव थांनांबाय अब्ला बेबादि जेनेबा जानायखौल' जेनेबा बायनांगौ जाहैबाय जेनेबा दैखौथ' बायनालासे मोनो अब्ला बियो लासारनिफ्राय जेनेबा दै लोंनो थाखायबो होआखिसै नालाय बेखायनो जानो हागौ बियो बै समावहाय दैखौ लासारनिफ्राय बिनो गोनां जादों नंगौ दा बेयो मा सानो नोंथांमोना क्लियार दे बाइबेलजों क्लियार जानि बे बाइबेलाव गैया आरो जि बिथाङा बुंदोंना बाइबेलाव गैजोबा खिन्थु जों बिदि नुदों नंगौना No compassion, no love, no care, no concern. अनखांनाय गैया सिनायाखै लासारखौ बे जे ओंखाम बोथिसे होनांगौमोन बेखौ मानो सानाखै बिथाङा आयो गावल' हिसाब लादों आइटेमा बिदि जानांगौ लासारना आइटेम गैया बिसा नो कम्पेसन अनखांनाय गैया आं सानो आंनि साननाय ओंखाम बोथिसे ज्रोम जाहोयोब्ला मोजां जागौमोन नामा मोसौ मा होनो दाउ बेदरजों आरो बे माहाजोनाथ' माबाफोरखौ थुसियाव जाबाय माबोरै थुसि मोनब्ला नामा जोंब्लाव माब्ला हमबाय जानायाबो बेबायदि अनखांनाय मानो सोरगोआव थांगा नोरखोआव थांगोन थांमोना जाबाय मानसिखौबो अननो रोङै माहाजोन मानसिखौ अनखांनो रोङै माहाजोन मानसिखौ अनसायनो रोङै माहाजोन मानसिखौ हेफाजाब होनो रोङै माहाजोन नोरखोआव थाङो नोंथांमोन बाइबेला बुंखाखाबाय इसोरखौबो मोजां मोन मानसिखौबो मोजां मोन नोंनि फैसाखौ इसोरनोबो हो मानसिनोबो हो खैसोरनिखौ खैसोर हो इसोरनिखौ इसोर हो बे एखे फैसानो बे कारेन्सि एखेयानो इसोराबो बाहायो आरो मानसिनो होब्ला बे मानसियाबो बाहायो मानसियाबो बाहायजायो नङा होमबा मानसिखौ अननाय बेनिखायनो होनदों नोङो बयनिख्रुइ देरसिन हुकुमा नोंनि फोरबो इसोरखौ गावखौ बायदि नोंनि फोरबो इसोरखौ नोंनि गोसोजों जिउजों हानायमानि बोलोजों अन आरो बेजों समान दंबावो समान इकुवाल नोंनि खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अन समान आगा फासा नङा दे समान आरो बे माहाजोना इसोरखौ अननांगौमोन मोजां मोननांगौ आरो बे मानसिखौ अननांगौ लासार बेखौ फोरमायदों मोनसे पाराबलिक टेक्सटजोंसो फिदिंनाय ओरैबायदि सिरियास दा दे
बेखौ जों बयबो गिनांगौ फरायला उनावहाय नोरखाव थांनानै मा बुंदों गाहायाव फरायलाला मोनगोन आंखौबो आं बिदि जायगायाव फैनांबाय आंना बिदा फंबाय साबा दंबावो साबा बिसोरबो दाफैथारथों बिसोरो गोथाङै दङ बिसोरो न'खर जाना दङ संसाराव दं दा बेयाव दाफैथारथों आब्राहामखौ बुंबाय खोन्थाहैथां बे आंनि बिदा फंबायफ्रा आं बायदि दाजाथारथों माहाजोन गोजाथों खोमा बे बिदा फंबायाबो गोरिबफोरनो होथों नै आब्राहामा प्रसार हैनांगौ लोगोफोर आब्राहामखौ प्रसार हैनो थिनदों बे माहाजोना प्रसार हैथों थां आंनि बिदा फंबायाबो मिथिनो थाया नै खोथा बिदिसै आंनि बिदा फंबायाबो आं बायदि मिथि रोङा इसोरखौ मान होनो रोङा गिनो रोङा बेखायनो प्रसार होयो प्रसाराव थोनहर प्रसाराव रिकुवेस्ट खालामो गाबदों बिदा फंबायाबो नङा होमबा बेनिखायनो इसोरखौ मानि गि इसोरखौ सिबि आरो इसोरजों सोरजिजानाय नोंनि लोगो मानसिफोरखौ खाथिनि गोजाननिखौबो मानसि माहारिखौनो अन होमब्लासो इसोरा मोजां मोनो सोरगोनि लामा गिबो प्रेज द लर्ड हालेलुया आमेन बे सैथो बाथ्रा नोंथांमोना बुजिना लादो बेनिखायनो जों मैया बुंदोंमोनलाय खायसेया नोरखौबो लाङो सोरगावबो लांनो हानायनि सुबिदा खालामनानै होखायो बबेयाव थांनो सिरियास होगोन ना जोङो नायनि मोनसे जेरेमिया 9 अध्याय जेरेमिया 9 अध्याय 23-24 जेरेमिया 9 जेरेमिया 9:23 and 24 दे सोरबा फरायदो बिराद मोजां बाथ्रा बुंदों बबो जेरेमिया 9 फोरबोआ बेबादि होनदों गियानिफ्रा गावनि आखलजों गोग्गा दाखालामथों बिरा गावनि जरजों दुगा दाजाथों एबा धोनि मानसिया गावनि धोनजों खेबगां दाखालामथों सोरबाया गोग्गा खालामब्ला बे बिसयाव गोग्गा खालामथों जायहा आंखौ मिथिबाय आरो सिनायबाय आंनो फोरबो जायहा पृथ्वीखौ अनखांनानै न्याय आरो धोरोमखौ मावो मानोना बे बिसयफोरखौ आङो हामजायो बेनो फोरबोनि होननाय आमेन थेंक इउ जों बुंनि दे गियानिया गियाननि थाखाय दुबगां दाजाथों बोलोग्राफ्रा बोलोनि थाखाय दुबगां दाजाथों धोनिफ्रा धोननि थाखाय खेबगां दाजाथों गासै बाथ्रा दङ Three kinds of people here now: rich men, and then mighty men, strong men, and also beauty, handsome. Somaina, apa? Nama Gyani. Mense Gyani, Gyani takai juga raja. Mensabai bolu dongkai juga raja. Mensabai don dongkai juga raja. Jadi mense juga jana tunduk. Mense juga jana hadir jebla mense angku isyaku mudang kecil. Isyara सोरजिग्रा इसोरा अनग्रा इसोरा बोलोग्रा बेजों आंहा समायनाय दं बियो आंखौ अनेक हेफाजाब होयो होननानै मिथिब्ला हले दुगा जाबाय जानो हागोन फोरबो दं आंलाय मा गिनां फोरबोआनो दं फोरबोआ आंनि दं आंहा दा फोरबोआ आंनि दं बे गिदोंना थैनायखौ गिनाङा खोमसियाव गिनाङा माबोरै दुगा जानो हागोन मानोना फोरबोआ आंजों लोगोआव दं माजों जाला इसोरा थाया नों जेब्ला इसोरखौ मिथियाब्ला गियानि मानसिफोराबो गियानजोंल' थाबायब्ला नोंनाव इसोर थानाय नङा जिसु थानाय नङा मानो दुगा जाना लाब गैया इसोरखौ लाफानानैसो जोङो दुगा जानो हायो ना we can glory ourselves when we know the Lord is a loving Lord precious merciful Lord graceful Lord होननानै मिथिब्ला बेनिखायनो बाइबेला बुंनो जाबाय the Bible says
on money बे दोहोना जाबाय इसोर होनाय आरो बेनि थाखाय जों दुगा जायोब्ला धंस जायो नोरखौ थांनायखौ जों नुबाय बेनिखायनो दिनै जोङो बे फैसा इसोर होनाय बुस्थुफोरखौ जों दिनैहाय मोजाङाव बाहायनि खायसा दंब्लाबो गोरोन्थि जायो गोरोन्थिखौ नाथाय क्षमा बिफिननाय जोङो नायनो मोनसे लुकासनि 19 अध्यायाव फरायला मोनगोन लुकास 19 1निफ्राय 10 पदावहाय लुकासनि 19 1निफ्राय 10 आवहाय जाखाय हायथा सखिय हायथानि सोमोन्दै लिरदों आरो बेबो मासुल लाग्रामोन टेक्स कालेक्टरमोन बिराद चिप टेक्स कालेक्टर बिराद फैसा मोनो आरो गोबांखौनो थगायदों बे दोहोनि मानसि आरो बे गोबांखौ थगायदों आरो मा जिसुआ बिनि न'आवहाय आलासि जाहैदों आरो बिनाव समादाव जानाय दङ जिसुखौ मोननायखाय नङा होमबा आरो बियो गावनि पापखौ गोरोन्थिखौ मोनदांदों जिसुआ गावनि न'आव थानायखाय गाव जे टेक्स कालेक्टर जानानै थगायबाय कारापसन खालामबाय बे मोनदांदों आरो मा बेखायनो गावनो प्रभु आंथ' टेक्स कालेक्टर जाहैबाय फैसा खांग्रा जाहैबाय आयु आरो धोनना गोबां दंथारो दा जुदि सोरनिफ्रायबा फानसे लाबोदोंब्ला आं फानथाम फानब्रैखौ होफिननायनोहाय प्रभु होननानै बिनाव गाबै गाबनानै खोन्थादों सोरनोबा जाफ्लांबायब्ला आं होफिननाय दाहार जादोंब्ला होफिननाय दुगा आं माने बेखौ मानसिफोरनि थाखाखौबो आङो दोना आं जाया मोनसे जिसुनि सिगाङाव स्वीकार खालामदों बे मोनसे repentance of Zacchaeus he wants to give it back whatever he took from others earlier सिगां बियो जे लादोंमोन एक्सिडेन्टलि बबेबा खुनु माने बे मिथियाखै आरो मा माखासेखौ मिथिया माहाय लासंखो जासंखो जादोंब्ला फोरबो आं नोंनि सिगाङाव सिमान लायो आं होफिनगोन फांसे होनदोंमोनलाय दे फांसे लाब्ला फांसे होफिनगोन होनदोंमोनलाय फांथामना फांब्रैमोनलाय बाइबेलखौ नायनांगौ दा बिदि क्लियार जानाय दे माहाजोन जानानैबो सिन्था गैया जोंखौ रायदों होननानै बाइबेलाव बुंदों माहाजोन जानायाव सिन्था गैया नों गोरोन्थिल' दामाव आरो गोरोन्थि मावदोंब्ला थाखा फैसा लुथिफ्लांदोंब्ला थगायफ्लांदोंब्ला ना जाक्कियुस बायदि जादों सखिय बादि गोसो सोलाय मोनगोन नोङो जोब्रोङै जोंनायखौ बिजाबो दा नोंथांमोना सोरसो गोरों बङाइगावसाराव बिराद जाबो बङाइगावसारखौल' आरो जोंनि बेप्टिस्टफ्रा बिराद जाबो जागरावनाव जाबो फास्टिं प्रग्राम मोना हरसे फास्टिं जायो बेखौ रोजाबो जि सखियनि जिबनाव एसे रंजानाय फैदों जिसुजों सुस्रांजादों नङा होमबा जिसुखौ आलासि जाहोनाया बेसे मोजां जादों बेनि थाखाय बे थाखा फैसा थगायफ्लांनाया सुस्रांजाबाय आमेन आमेन अननानै बयबो नोंथांमोना माहाजोन जागोन सेंग्राफ्रा एसेबां माहाजोन जागोन बिमा बिफा नोंथांमोना माहाजोनखा जगारा जा अननानैहाय दे ओमफ्राय नोंथांमोना लेखा गोरों जागोन साख्रि मावगोन बिजनेस मावगोन बायदि माहाजोन जागोन लेक्सारार जागोन 1.5 लाख 2 लाख 2.5 लाख गाहाम मोनखायो प्रफेसार जाब्ला मोनगोन आरो बिजनेस कन्ट्राक्टर जागोन नोंथांमोना आरो बेवहाय बेबायदि थगायफ्लांदोंब्ला सखियखौ होनानै दाबाव read the Bible go through the Bible and learn this and you practice it in your day-to-day life practice it बे सखियखौ बुंनानैल' जादों आंनावबोसो बिदि जादोंना अब्ला आं सोरनाव फैगोन सोरनावबा लाबोफागोन सेजारारफोर नोंथांमोन सावरायना जा सेजारारफोर जोंना टेम्पटेसनाव गोग्लैया थाखा बाहायबाय थाबाय बाहायसनो corruption this is called corruption सार्केला गोदोदों बिनि थाखाय सोरबा जाखोमादों प्रेसिडेन्टआ सेक्रेटारि नङा होमबा सोरनाबा फैसा हख'वादों होफिनाखै नांलायदों गिर्जाफ्राव नांलाय थाखा फैसा बेसेबां नांलायगासिनो नङा होमबा सुदजो हरदों सुद हरदों होलाया गोबां गिर्जानि थाखाफोरखौ बाहायस'नानै
सोरबासो गोदान सिफथि जानाय जादों आरो सोरबा ट्रेजारारफ्राबो बाहायदों आरो गिर्जाफ्रा मण्डलिफ्रा सार्केलफ्रा डायसिसफ्रा संगठनफ्रा गोबां दावराव दावसि आरो गिर्जा बानायसै आं बेयाव थांसै फैसा होनांगौ 1 लाख मानि गुबुनाव साहासो थांबाय दा मेन इज आ मानि फेक्टरा बेसे गोथौ आरो बेसे गोथौ दा जोङो कारापसन खालामा दे जिखुनु खामानियाव अनेस्टलि जों मावदों आं जेब्ला बिश्वास कलेजाव फरायदोंमोन 1997-98 2000नि सिगांनो बिडि फोजोबदों आरोना कलकाता बिश्वास कलेजाव फाइनाल इयार स्टुडेन्टफ्रा बिडि फाइनाल इयारफ्रा मोनसे एक्सपिरियेन्स लायो मास मोनसे मेनेजारशिप जायो मेनेजार जायो आरो सानै ओमफ्राय आंनिया जोङो साथाममोन आरो झारखण्डनि सानैमोन सासे मुन्डा ओमफ्राय सासे उराव ओमफ्राय आं बर' साथामजों जों मेनेजार जादों आरो ओमफ्राय कलेजआथ' फैसाखौ बेसेबां हगरदोंमोनलाय 70,000 ना बेसेबांल' बे समावहाय बेखौ मास मोनसे सालायनांगौ नोङो सालायनो रोंबाय रोङाब्ला नोंनि पकेटनिफ्राय नों होनांगोन फना थोआखिसै सार होननानै बिलाबो मोनो आरो बेजोंनो मेनटेन खालामनांगौ मेनेज खालामनांगौ जों मा खालामोमोन एसे ओरै सियालदाजों थाङो सियालदायाव एसे खमले माइरंफ्रा बे सियालदा स्टेसन बिदि थांनांगौ साहा बेवहाय थालिरफ्राबो एसे खम आरो थालिर मैगं थाइगंफ्रा ओमफ्राय खाथियाव बे बेग बागान मल बेथ' बिराद दाम आरोखि दा माबोरै मिथिला बे सियालदाजों जों थाङो आरो मेनटेन खालामबाय मोजांनो 300 थाखा बेलेन्स थाबाय 300 थाखा बेलेन्सखौहाय खाथायाव बे रेजिस्टार बुकआवहाय मा होनो बाव जोंनि एकाउन्ट बुकआवहाय हैफिनबाय बेलेन्स थाबाय रिटार्न होफैदों 300 थाखा प्रिन्सिपाल आरो एकाउन्टेन्टआ नायबाय 300 थाखाखौनो होफैफिनलायबाय होननानै सोमोनांबाय आरो जों आरो चिफ मेनेजारा आंनो जायो नालाय आंखौ बाख्नायबाय ओमफ्राय 50 थाखा रिवार्ड होबाय प्रिन्सिपाला Here from him, here is a reward, 50 rupees to you for honesty in your managership. नोंनि मेनेजाराव सैथो मावनायनि थाखाय नोङो 50 थाखा रिवार्ड होनाय जाबाय आरो ओंखाम संग्रा 40 बोसोर जाबाय मुस्लिममोन ओंखाम संग्रा 40 बोसोर जानानै रिटायार जाबाय बे समाव बिथाङाबो आंखौ बाख्नायदों ऐसा कोई भी नहीं देखा मैं 40 साल हो गया यहाँ काम करने अभी रिटायर्ड हो गया ऐसा आपकी तरह आपका जैसा आदमी नहीं बैलेंसखौनो मालाबो दिन्थियामोन सोरबा 100-200 का माबायो बेखौ सिगारेट बिरि सोबनायाव गय जानायाव बाहायोमोन होननानै बुंदों आरो दा बिसोर गिदिर मानसि जाबाय बिशप जादों मडारेटर जादों रेभारेन्डफोर जाबाय बिसोरो बे बेलेन्सखौ दोनामोन डिफिसिटसो दिन्थियोमोन आथोना सारायाना थाइसे थाइनै बेबायदि बेलेन्स दिन्थियो खिन्थु 200 थाखा आग्लायदों जानो हागौ 300 बेखौ माने थोआखैसो दिन्थियो सोरबा आथोना थाइसेल' बेलेन्स दिन्थिगोन सोरबानो डिफिसिट 0 दिन्थियो नों माने 300 होबाय बे मोनसे गिदिर रेकर्ड जादों आरो अनेस्टलि रेकर्ड फिसा ना दा बेखौ आं बावाखै नोंनि अनेस्टि माने सैथोथा थगायाखै नोंनि फैसायाव थगायाखै नों माबा माबि जाग्रा बायनानै लायनायाव ओंखाम संनायाव थगायाखै नङा होमबा दा जोङो आं बे फिसासो नोंथांमोना आंनिफ्राय देरसिन बिदि खामानिखौ मावगोन बेबायदि जों माने अनेस्ट जों जागोन ट्रेजारारफोर केसियारफोर नोंथांमोना अनेस्ट जा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि नोंथांमोना अनेस्ट माने थगायैखौ अनेस्ट जानांगोन खुनु कारापसन खालामा ओरै दा बेबायदि जों जेन जायो फैसाया अब्ला नोंखौ सोरगोआव लांगोन आरो नोंनो बोर होगोन फैसाया मा खालामो गोबां खामानि मावो दरखास दाबिथामोना सि सुनानै गोरिबफोरनोहाय सि रानना होयोमोन धोनाव जानाय 9:36 होनदों थाबिथा थैबाय पिटारमोना प्रार्थना खालामनानै थांखांफिनदों मानसिफ्रा गाबै बुंदों थाबिथाया थैबाय बे जोंनि थाखाय मोजां खामानि मावोमोन सिफोरखौ रानना होयोमोन गावनो सुथे जराय सि खिथा नांगौ सि खिथा सुनानैहाय
गोजामफोरखौ सुनानै गोरिबफोरनो राननानै होयोमोन बे मानसिया दिनै थैबाय एसे मोजां वेलफेयार खामानि मावो ससियेल एक्टिभिटिस खामानि मावो दिनै थैबाय पिटर फैगोनो जबफोराव सहैबाय पिटरा लिडिया जबफा बेनो पिटरखौ लिंना लायदों गाबै मानसिफ्रा बे प्रार्थना खालामदों आरो दरखासा थाबिथा नामा मोननै बिदिना दाबिथा दरखास हिनजाव थाखा फैदों प्रेज द लर्ड मानसिफोर गाबनायाव मा बुंदों गाबनानै बुङोना हिनजावफ्रा बिराद मोजांमोन बयबो आंनावबो फैबाय थायोमोन हिनजावफ्रा बांसिन बे खोथाखौ बुंखायो बिराद मोजांमोन आबा फैबाय बैनि आखल मावनायखौ गोसोखाङो थाबिथाया मोजांमोन आरो गावनि दंनायखौनो होयोमोन गोरिबफोरनोहाय थाखा फैसा जा दं बे मानसिया थैबाय वेलफेयार ससियेल वेलफेयार खामानिखौ मावनांगौ फैसा बिदिबो मावनो हायो आरो आशीर्बाद जायो जोंनि समाजा जौगायो सेन्ट थमास जेब्ला फैदोंमोन साउथ इण्डियाआवहाय सेन्ट थमास जिसुनि आसि गब्लंआव जिसुनि आखाइयाव गाजोल गब्लंआव गाजोलनि गब्लंआव आसि सोग्राया अहेमाव जंजों सुनाय गब्लंआव सोग्राया बे थमासआ बे फैदोंमोन आरो बे मिस्ट्रिबो गोरों जेरै जसेफआ मिस्ट्रि गोरों जिसुआबो एसे मिस्ट्रि मावोमोन बिसोरो मिस्ट्रि मावो बे थमासआबो जिसुनि सेला मिस्ट्रि मावो दा बियो बुङोमोन जाहैबाय आं मानसिफोरनि थाखाय गोबां न' लुगासिनो दङ होननानैहाय गोबां न' लुगासिनो दं आङो मोनथाम मिस्ट्रि आरो सोरगोनिबो मिस्ट्रि होननानै बुङो सासे साउथ इण्डियानि माबा गुन्डा फरास होननाय राजा दंमोन साउथ इण्डियानि बे समाव तामिल बियो बुंनो जाबाय थमास नोङो आंनि थाखाय मोनसे मोजां बिल्डिं लुना होनांगोन बेनि बिल्डिं गुबै गाव थाग्रा आरो राजानि न' लुना होनांगौ आं नोंनो फैसा हरगोन फैसा हरदों बेनो ओमफ्राय थमासआ बेनि बिल्डिं लुवाखै नाथाय गोरिबफोरसो राननांगौ आरो प्रसाद होनायाव खामानियाव बाहायदों बे फैसाखौ राजा सोंबाय माथो आं नों फैसा हरनाया माथो बिल्डिं लुवाखै माथो थगायसुला नोंलाय थमासआ बिदि बुंबाय नङा नोंथांनि न'आ बे हायाव नङा सोरगोआवसो माबोरै सोरगोआव न' लुनो हागौ आंनि फैसाजों सोरगोआव न' लुयो नामा जेब्ला थैबाय बे गुन्डा फरासा न'खरनि मानसिफ्रा सानै सिमां नुदोंलै गावबो आरो फंबाय गुन्डा फरासाबो सिमां नुदों बेसेबांबा मोजां सोरगोआव सनानि न' लुहैदों गावनि फैसाजों लुमारदों आरो मानोना बियो थमासनि फैसा होदों आमेन आमेन फैसाबो लुमारोलाय माथो नोंबो बै थमासआनो बुंदों जारिमिनाव नोंथांमोना चार्च हिस्ट्रि फराय बे बाथ्राफोरखौ मिथिगोन जोंनि फैसायाबो इसोरखौ गोजोननायनि खामानि मावो इसोरखौ गोजोन होयो जोबथारनायाव फैसाया इसोरनिबो खामानि मावगोन मानसिनिबो खामानि मावगोन फार्स्ट ख्रिस्टान गिभिं फार्स्ट दान होजेननाय फोजोंनायनि माथाइनि 2:11 पद फरायदो माथाइनि 2:11 पद फैसाखौ इसोरनो होयो Matthew 2, chapter 2, verse 11. There, fine. दोहोन फैसा नङाबा दोहोन बस्तु आरोखि दामि बस्तु माथाइ 2:11 आरो न' सिङाव हाबनानै बिसोरो गथ'खौ बिनि बिमा मारियामजों लोगोसे नुबाय आरो गुग्रुबनानै बिसोरो बिखौ खुलुमबाय आरो गाव गावनि जेसरफोरखौ खेंनानै बिसोरो ओरैनो होनायफोर सना गुन्दुरु आरो गन्दरसखौ बेनो होबाय सोर बेलाय सोर होदों बेयो जिसुनो सोर हैदों सोर मा जिनिस गुबुन देलाय हमनानै गावसिनि जलंगा बेगखौहाय खेवनानै जिसुनो बुस्थु होदों मा बुस्थु होदों सना गन्दरस माबा मोनथाम जिनिस होदों
साथाम मानसिया मोनथाम जिनिस होदों सोरनो जिसुखौ होनो ना सना मोदोमग्रा थाव आरो धुप जेजोंनि सना मोदोमग्रा थाव आरो धुप जिसुनो दान होदों सनाखौ मालायनो एफा दामि बे गथ'नो होनायनि मा दरखार जोनोम जागोन जिसुआ आंना गोरलै जाथिसो मानो सना होदों जोंनिथ' मालाबा होआ जों मालाबा बुंदों आरो गोरलै गोरलैनोबो सोरबा सना बायना होयो दै गामिनि देला माहाजोन नालाय सना होलायथारो होयो नासै खायसे बुङो गैयालाय मा सना होनांगौ बाल गोनां होनांगौ रा होनो नंगौबो ना बिदि खिन्थु गोनांफ्रा होयो गाज्रिबो नङा गोरोन्थि नङा ना जिसुनोबो सना होदों एफा गिदिर गियानि मानसिफ्रा आं जिसुनो आखाइ गोजा थाङा I'll give something to Jesus Christ small baby जिसुनो सना होदों दोहोन होबाय जोंनि दोहोनखौ जिसुनो होनो हायो जों बुंनि जोंनि थाखा फैसा धोनखौ जिसुनो होनो हायो आमेन जिसुबो नाजावगोन दसे मारियामा होनाखै नाङा भाई मानसि लाबोदों जिसुआबो होनाखै इसोराबो होनाखै बादा होआखै जों गराय गाखोनानै बेसेबां गोजाननिफ्रायसो थांदों बिसोर ग्राब ग्राब सानजानिफ्राय साथाम जेरैफोर साब्रैमोन सासेया थालांदों बालाबारियाव आरो बालाबारियाव थालांदों नङा होमबा बे ट्रेडिसनखौ मिथियो नोंथांमोनाबो मेलकिउर हेल्पार मा नाम मोनलाय बिदि आरो दा बिथांमोना मुवा बेसाद होदों जिसुनो मानोना जिसुआ मान गोनां राजा मान होनांगौ दिनै जोंनि बुस्थुखौबो इसोरनो होनो हागोन प्रब्लेम गैया इसोरनिखौ इसोरनो हो मानसिनिखौ मानसिनो हो बेनो इसोरनिबो जायो बेनो मानसिनिबो जायो दिनै ख्रिस्टानफ्रा दान होनि दख'ना होनि लंपेन्ट हो गान गोदान बर'दिनाव हो गिर्जायाव हो होमब्लासो फैसा लोब जागोन दान हो नै फैसाखौसो नांगौ दाना गिर्जाल'नो इसोरनि खामानियावनो रायजोफोरनो फैसाबो गोनांथि दं आरो बाइबेला दिनै बुंदों जोंनाव जानाय 20 आयदा 35 पद जोंनाव जानाय 20 आयदा 35 पद जोंनाव जानाय एक्स 20:35 जोंनाव जानाय 20 आयदा 35 फरायदो बिराद मोजां बाथ्रा सोरबा सासेयानो मबाइलखौ आरो माबाखौ लाबाय थादो दे माइक्र'फोरखौ दे बिथाङानो थाब फरायना हर दे आं फरायगोन जिसुनि मुङै गासैयावबो आङो नोंसोरनो दिन्थिनायमोन बेबादिनो मोख्रोबनानै जोङो बोलो गैयैफोरखौ हेफाजाब होनो आरो फोरबो जिसुनि बाथ्राफोरखौ गोसोखांनो नांगौ होननानै मानोना बियो गावनो होनबाय लानायनिख्रुइ ओरैनो होनाया बोर होजाग्रासिन जिसुनि मुङै थेंक इउ जों बुंनि लानायनिख्रुइ होनाया बोर गोनांसिन जोंनाव जानाय 20 आयदा 35 पद इट इज नट इन द बाइबल बे मोनसे बिजाब दङ क्लेमेन्ट फार्स्ट क्लेमेन्ट होननाय मोनसे बिजाब बेयाव जिसु बुंनाय बाथ्रा बे बाथ्राखौहाय कल खालामो नैबे लिरगिरिया लुकास लिरदों नैबे जोंनाव जानायखौ नङाबा बे लुकासआ जिसुनि बुंनायखौ बुंदों जों हेफाजाब होलायनि गोरिबफोरनो होनि गोरिब नङाब्ला सोरनोबा नांथारगौ नामा हेफाजाब होलायदोनि हाथ मोजां जिसुआ बुंलांनाय बाथ्राखौ बुंदों बय जिसुआ बुंखादोंनो गसपेलाव गैया खिन्थु बियो लानायनिख्रुइ होनाया बोर गोनांसिन सोर लायोल' नामा नोंथांमोननि गेजेराव मानसिफोरा मोनलांगौ सोरनिफ्रायबो साल' लोंलुबैयो नामा नोंथांमोना दखानफ्रावहाय लोगो लानानै सोरबा रावबो खेबसेयाव साहा लोंग्रा खालि मानसिफोरनो साहा लोंनो लुबैयो दिस काइन्ड अफ पिपल नाव नोंथाङा बेबायदिब्ला बोर गैया बेयो मालायनिफ्राय साहा लोंनो लुबैबाय थायो मालायनिफ्राय मिस्टि दाबिबाय थायो बाइबेला बुंथेबाय नै जिसुआनो बोर गैया इसोरनोबो होनो किर्तन लोगोजों लोगोबो साहा लोंलाया मटर साइकेलबो गाखोलाया मटर साइकेलजोंबो दोनलांलाया किर्तन
दोहोनखौ नोंनि थाखायल' दाला नाजावनोल' नाङानो होनांगौ नाथाय इसोरनि बाथ्रा बिराद मोजां बाथ्रा जोंखौ दिनै मोजांखौनो फोरोङो फिलिपि सारिदा मोननैल' फरायनोसै बायजोब्बाय फिलिपि सारिदा 18-19 फिलिपि chapter 4 verses beginning from 18 and 19 फिलिपि Philippi chapter 4, 18 and 19. फरायसाय आं फरायगोन जिसुनि मुङै नोंसोरनि हरनाय मानिखौ आङो मोनबाय आंनो नांगौनिख्रुइ बांसिन आङो मोनबाय नोंसोरनि हरनाय दानखौ आङो इपाफ्रदितासनि आखाइजों मोनबाय आरो आंनो बेनो थाबाय नोंसोरनि दान हरनाया इसोरजों नाजावजानाय मोदोमनाय बुलिनि समान जाबाय आंनि इसोरहा सोमोनांथाव सम्पथि दङ जिसु ख्रीष्टनियाव बिखौ आग्लाय बिग्लाय खालामबाय बिनिफ्रायनो नोंसोरनो नांगौ मानिखौ इसोरा होगोन जिसुनि मुङै आमेन जोंनि दान होनाया इसोरनि गन्थङाव मोदोमफ्रु बुस्थुसो do not forget this बेखौनानै दाबाव जों फैसा होनाया इसोरा मोदोमो आयु आंनो फैसा होदों हाबा मोदोमान बोना लाङो सेन बायदि नाव मोदोमफ्रु दान जोंनि इसोरनो दान होनाया मोदोमफ्रु दान सेन you perfume you use सेन दामना पारफिउम बाहायो सेन बाहायो मोजां मोदोमो गोजोन मोननो थाखाय नोंनि मोदोम मैलाफ्रा खारजोबखायो सेन बाहायो पारफिउम नङाबा जोंनि इसोरनो दान होनाया इसोरनि गन्थङाव मोदोमफ्रु बसा जों बुंनि जोंनि इसोरनो दान होनाया इसोरनि गन्थंनि थाखाय मोदोमफ्रु बेसाद जायो आमेन फैसा अब्ला मा मोदोमफ्रुबो जायो मोदोमफ्रु बेखायनो इसोरनो दान होनांगौ इसोरा मोजां मोनो दान होग्राफोरखौ पाउला फैसा खांबाय थादों गावनो मा होनो मिशनारि गावनो केशियार टाइप जादों बियो माने मण्डलिफ्रा फैसा हरनायाव बेखौ बाहायोमोन गावनि मिनिस्ट्रियावहाय बाहायो नाथाय गावनि न' लुनो नङा गावहाथ' हिन्जाव गैखाया सिन्था खालामनांगौ गैया हिन्जावनि सिन्था खालामनांगौ गैया गथ' गथायनि थाखाय सिन्था खालामनांगौ गैया बे सोलिबायसोमोन हारसिं फादार बायदिसो अके थाबायबायो दा बिथाङा नै फिलिपि मण्डलियाव बुंदों नोंसोरनि जि दान हरनाय आं बेखौ इसोरनि मुङाव बाहायनो हादों आरो नोंथांमोन बे नोंसोरनि दान होनाया ओरैनो थाङा हरलाय नङा बे जाबाय नोंसोरनि इसोरनो होनाय बोलि sacrificial and it is very acceptable and it is very well pleasing to God इसोरखौ गोजोन होयो नोंसोरनि दान होनाया बे फैसाया होआब्ला हले नोंथांमोना जों इसोरखौ गोजोन होनो हाया गावनो थ्रुब थ्रुबयोब्ला गेजेर हाबनिफ्राथ' गोबां दानखौ होले दान होआ बे गेजेर हाबनिफ्रा जायफ्रा गेजेर हाबो बिथांमोना दान होयो रेगुलार सानडेयाव सभायाव जिखुनु प्रग्रामाव होबाय थायो आरो बे इसोरनि थाखाय मोदोमफ्रु जाबाय इसोरा नोंथांखौ आशीर्बाद होगोन आरो उननि समाव मा होनदों God shall supply all your need according to His richness, His glory by Jesus Christ. जिसु ख्रीष्टनि गेजेरजों जिसु ख्रीष्टजों इसोरा जोंनो जोंनि नांगौखौ साप्लाइ खालामो जगायो माथो सिन्था खालामनांगौ जगायो गोरिब खालामा बेनो दा जोंनि गिर्जाफ्रा गोरिब जानाय नङा दे नैबेबायदि बाइबेलखौ जों नायनि बे बाइबेल बादि इसोरनि मोदोमग्रा आरो बेयो सेक्रिफाइस इसोरनोहाय बोलि होनाय जादों होननानै बुङो बेनिखायनो बे जोबथानाय समाव जोंनि फैसाया अब्ला इसोरनावबो थांगोन दा मानसिनावबो थांनो हायो आरो संसारावबो थाङो God man money फैसाया एखे फैसानो इसोरनावबो सोलियो
एखे फैसा मानसिनावबो सोलियो नङा होमबा एखे फैसा मोनसे इभिल बेड गाज्रियावबो सोलियो मोनसे जाबाय मोजाङावबो सोलियो गुड एखे फैसा एखे कारेन्सियाखौ जेरावबो बाहायनो हायो फैसा गिदिराव नै बोरु आं नोंनो आं फैसा होनायसै बिदि अजाया होब्लालाय मोजांसो आरो नोङो बोर मोनगोन आरो आंनि गन्थंआव मोदोमखौ जागोन मानसिनो होगोन आं नोंनो एसे हेफाजाब होनो आखाइ फोलावनो सानदों बे मानो अननानै बिराद मोजांबा नों आंखौ अननो होननानै बेखौ बाख्नायगोन मानसिखौ मानोबा गाज्रियावबो बाहायदों फैसाजों जों मैया दहायबो नायदों दा मा खालामो गाज्रिजोंहाय ड्राग्स बाहायदों माबा माबि फैसाखौ बे ड्राग्सआवबो बाहायो जौआवबो बाहायो जुआवबो बाहायो आरो बायदि बायदि नङा होमबा जिनाहारि बे फैसाजों बायो अब्ला बेबो बे सोलियो फैसा बेयाव सोलिलायबाय आरो मोजाङाव सोलिबाय फैसा अलराउन्ड ओरैबायदि फिट फाट आरो बेयाव सोलिया नङा आरो फैसा जेरावबो सोलियो दानि जोङो सोरनो होनि दे बुंदोनि इसोरनो मानसि दं गाज्रि मोजां दं सोरनो होगोन इसोरनो होनायखौ राइट होनायसै दा आरो मानसिनो होनायखौबो राइटसो होनायसै आरो बे फैसाखौ गाज्रियाव बाहायनायखौ मा खालामगोन दा होबाय थागोन गाज्रियाव बाहायगोन फैसाखौ दानदोनि दे क्ल'ज फैसाखौ मोननै बिथिङाव बाहायनायनि बेनो जाबाय इसोरनि थाखाय आरो जों गावजों गाव नांगौनि थाखाय अब्ला फैसाया बोर गोनां जागोन इसोरा बोर होगोन जोंनि सम्पतिया आंनि नङा इसोरनि जोबथारनायाव मोनसे बाइबेल पदखौ फरायनानै फोजोबो बिराद मोजां प्रेयार बियो आरो बेखौ खालामनानै जों दोनहरजानाय बोसोन बिजाबनि पेज 30 Promote. बोसोन बिजाब 30 7, 8, 9फोरखौ फरायनि दे बोसोन बिजाब 30 30 7, 8, 9 Reading लिरनाय दं बोसोनफोर फोरोंबावनाय इसोर आं नोंनियाव आरज खालामो आं थैनायनि सिगां नों आंनो बे बोरखौ होदो नंखाय रायनायखौ आंनि खुगानिफ्राय गोजान खालाम आंखौ धोनि एबा हावरियाबो दाजाहो नांगौ बादिल' आंनो जानायखौ होदो बांद्राय मोनब्ला नोंखौ आङो नाङा होननानैबो बुंगोन आरो हावरिया जाब्लाबो आङो खावग्रा जानानै आं नों इसोरनि सायाव अपमान लाबोनोबो हागौ आमेन नों फरायनो हागोन जों लास्टखौ 9 खौहाय जों उन बुंदिनि दे बांद्राय मोनब्ला नोंखौ आङो नाङा होननानैबो बुंगोन आरो हावरिया जाब्लाबो आङो खावग्रा जानानै आं नों इसोरनि सायाव अपमान लाबोनोबो हागौ Praise the Lord. Amen. मोजां मोनदों बे पदखौ सोर प्रेयार खालामो बेखौलाय बिस्रा प्रेयार नोंथांमोना माला प्रेयार खालामो बिदि आंखौ माहाजोनद्रायबो दाखालामफोरबो आंखौ गोरिबद्रायबो दाखालामफोरबो आखाइ थिखांनो हागोन सोरबा मालाबा खालामसनदोंब्ला थेंक इउ नंगौ ना गसंज'नानै
माब्लाबा प्रेयार खालामबायना बेबायदि अके थेंक इउ आरो सोरबा दं अके गुड भेरि गुड आंखौ माहाजोन रायबो दाखालाम मा जागोन माहाजोन राय जाब्ला मा जानो हागौ इसोरखौ बावनोबो हागौ इसोरखौ बावनो हागौ बेनिखायनो आंखौ माहाजोन राय दाखालाम गोरिब जाब्ला मा जानो हागौ सिखाव खावनोबो हागौ सिखाव खावनो हागौ सिखाव खावला मा जायो पाप जायो मानसिफोरा बुजागोन इसोरा बुंगोन सोरबा सेंग्राफोर दं नोंथांमोना बिदि प्रेयार खालामनो मालाबा सोर सोर धोनि जानो हास्थायनाय प्रेयार खालामो बांसिन माने धोनि गोजौ थाखोआव थांनायनि मालाबा खालामनो लाजिनाङा ना जों सोलोंनि गाज्रि नङा माहाजोन जानायालाय बयबो लुबैयो आरो जाखानांगौ गोरिब जानो प्रार्थना खालामनाय दं सोरबा आंखौ गोरिब खालामफ्रावबो जाया दङ नामा दङ दङ माहाजोनल' जानो हास्थायनाय प्रेयार खालामनाय जेरै थेंक इउ आखाइ खबदो बिथांमोननि थाखाय भेरि वान्डारफुल I have never seen before like this who pray बेबायदि आं नुफेराखै दिनै सानै नोंथांमोननि सिंग्रिफोर नोंथांमोननिफ्राय मोनबाय it is exactly as the Bible says बेयो बाइबेलनि बादि बेयो जाबाय आगुर होननाय सासे गिदिर धोरोमनि मानसि बिथाङा बेबायदि आर'ज खालामदों प्रभु नों आंखौ धोनि दाय दाखालामदो धोनि जानायखौ गिदों बियो मानोना आं बिदि जानो हागौ बे गावखौहाय फोथायनो हायाखै गावखौ कनफिडेन्स कनफाइड खालामनो हायाखै बे गावखौ ट्रास्ट खालामनो हायाखै आं गोग्लैनो हागौ नङा होमबा आरो गोरिबबो दाखालामबाय जेन' आं खावफ्राङो जोंनि लोगोफोर गोदो दंमोन एमइ स्कुलाव हाइ स्कुलाव जों जेब्ला फरायदों जोबोद गोरिब जोंबो खयलामैलानिफ्राय आंगुरसिम थाबायो बा जोंनि न'निफ्राय सनगन्दाबिसिम थाबायो आंगुरिया 5 किल'मिटार जायो थाबायनानै स्कुलाव हाबो जेब्ला स्कुलनिफ्राय गना फैयो आरो थाबायबोनांगौ सोरबा ओंखाम फैनाया थाबायबोनांगौ ना गारि दं ना साइकेल दं लामाफ्राव थासुमलि खान्दा मोनबाथाय जाबाय डक्टर खनखायो सासे लोगोआलाय डक खनानै खाव इसोराव जगायलायबायलै होननानै थासुमलि खान्दा खुसेर खान्दा आरो जुदि लामायाव माबाफोर फिथाइ नुबायला लथख' गोथां गोरला मोनसेया जाखागोन आरो खावना जाखायो मालिक गैयालै मालिक गैया होननानै बिसोरनो खावहैबाय मालिक आं खावफ्रानो जा जि अपमान जाबाय आरो मा रोसो जालायबाय मालिक गैया बायदि नुनानै थांदों जंनो ओंखाम उखैनो हालिना लथख'आथ' ओंखाम उखैनो जाजाथारा होमब्लाबो मिथिया ओंखाम उखैदों जों गोरिब जाब्ला खावना जाफ्राङो नङाबा खावना जाफ्राङो जों गेदेराव दाबो जों बिदि जादों बेनिखायनो जोंनि प्रेयारा मा दिनैहाय जोंनि बे इक'नमिया जुदि एसे पावारफुलब्ला आंखौ डाउनावबो लाङोब्ला गोजौआवबो लाङोब्ला अब्ला जों मेडियामाव थानि होननाय जादों बे प्रेयार मासे आरो नोंथांमोननि गेजेराव धोनि जाला सिन्था दाखालाम गोरोन्थि मावदोंब्ला इसोरनाव खालाम आरो बे नोंथांनि फैसाखौ इसोरनोबो हो इसोरनो गिर्जायाव दान होनो सोलों आरो खामाय नोंबो जादो इसोरनोबो होदो माखासे गिर्जाफोर दंसै धोनि जानाया जाबाय इसोरनि रायजोआवबो धोनि जानायनि बिसोरो फैसा खामायो आं 10% होनो हायो नालाय 100आवहाय 10 थाखा होनो हायो नालाय बेखायनो बेबायदि खामायब्ला बै 10%आबो बारायो नङा होमबा 10%आव दाउ फानदों 500 थाखा मोनबाय आङो बिनिफ्राय 10%आ बेसेबां जागोन 500 ना 50 थाखा आं इसोरनो होगोन बे रोखोम 1000ब्ला 100 आं आलदा दोनगोन होमब्ला नों 1000 खामायोब्ला इसोरनिबो बारायहोयो ओरै 10% नालाय बिदि बारायो जोंनि रायजोआ बिदि गोसारो बेखायनो जोंनि बारायनायाव नोंनि लाब इसोरनिबो लाब जानायनि जों खालामो आरो फैसाया गाज्रि नङा फैसाया मोजां खामानि मावो बेखौ जोङो गाज्रियाव दाबाहाय इसोरनि मुङाव सोरबा ओंखाम उखैदोंब्ला बर'दिनफ्राव सोरनिबा बेदर बायनो मोनाखैब्ला मण्डलिफ्रा न'खरफ्रा राननानै है एसे एनै दान हैनो बेदर सोरबासो है बिथाङाबो रंजायो बर'दिनखौ गथ' गथाय ओंखाम उखैदोंब्ला गथ' गथाय सोरबा एडमिसननि फैसा मोनाखै एडमिसन होनोनो गावनि गथ' खिन्थु मेट्रिक पास जादों बिराद मोजां मार्क मोनदों आरोना बिथांखौ हेफाजाब होय
होमब्ला बे फैसाया खामानियाव बाहायजाबाय बा बे बोर गोनां लाबोबाय फैसाया बोर लाबोबाय। प्रेज द लर्ड। थेंक इउ।